गिबि गिबियावनो मागो दाननि नैथि मंगलबार बाथौ सान बे बाथौ साननि दुलाराय बाथौ सिबियारिनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव बे 14 मोन ना 14 चिरां दुवार बे सालबारि गामियाव रुपाथि मायथाइ जे फालिदों बेयाव बिटिआर सरकारनिफ्राय सासे आलासि हिसाबै बेयाव गिदोंमोन बिनाय लेखा जोंहा आंखौनो बेयाव गाहाय आलासि हिसाबै थिनहरदों। आं बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बेयाव एखेबारे बाथौ धोरोमारि गाजा गोमजा ज'यैनो बाहागो लानानै बाथौ धोरोमखौ बोरै फालिलांनांगौ फैबाय थानाय समाव बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय मावनांगौ खामानिफ्रा मा मा बेफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जों गेवलां मेलाव बाहागो लानो मोनदों जोबोद गोजोननाय मोनो जोबोद मोजां जादों। नोंथांमोननि धोरोमनिफ्राय इयुनाव बाथौ धोरोम हिसाबै बा धोरोम बिथिङाव माबोरै हेफाजाब होनायनि थांखिफोर दङ नामा? जोंनियाव अनलि बाथौ धोरोमल' नङा बिटिआर सरकार हिसाबै गासिबो माहारि हारिफोरनि जिथु धोरोमफोर दङ गुबुन गुबुन धोरोमफोर दं गासिबो धोरोमखौनो सनमान होनानै जोंनाव मोनसे आसनि दं। बे आसनिया जाबाय आलारि सोरां आसनि। बे आलारि सोरां आसनिया ओरैबायदि मोजां बेयाव जोंनि हानि डकुमेन्टसबो नाङा खुनु माने भाउचारबो खोन्थानाङा खुनु इस्टिमेट नाङा खुनु एप्रुभ नाङा जोङो डाइरेक्ट कमिटिजों फैनानै जोङो 2 लाख थाखानि चेक होनानै बिथांमोनखौ बहननानै जिखि खामानियाव बाहाया जों बिथांमोननो बे 2 लाख थाखाखौ होनाय जायो। बे जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे आसनि आरो बिनि बागैबो हाया कमिटिया गासिबो थिगब्ला बिनि बागैबो गोबां जोङो स्किम होनायनि आसनि जोंनि गेजेराव दङ।